फार्स्टआवनो आं निमाहा बिग्रोना थाबाय मानो होनबाथाय आं बे भिडिअखौ जास्ट आपडेट भिडिअसो लाना फैदो नङा होमबा लोगोफोर रावखौबो नायनो बानानै आं बे भिडिअखौ खालामाखै थ' नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' जोबजासिम नाय बे भिडिअखौ जोबजासिम नायाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा जोबजासिम नायना कमेन्ट खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना फार्स्टआवनो बे बाजैमोननि भिडिअखौ दिन्थिग्रोनानै नोंथांमोना बे बाजैमोननि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो बे भिडिअखौ बांसिनानो फेसबुक आरो इन्स्टाग्रामाव नुखादो जानो हागौ थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखा आरोना मालाया हिन्जाव बुरि लादों नोंस्रा मा खिलामायाव अरनांबाय थादों जाम्बिफोर ए बेखौलाय मानि बुरि नुखो सासे डक्टरेट फरायलायनायखौ नोंसोर दिनै बेबायदि बखिनो हादाय डक्टरेट नोंसिनिबा सिख्लाफोरा खामानि गैया दानि जुगाव सोरजोंबा हाबा जाखांखानाय सोरबा माबाखानाय अमा गोथां दानि सिख्लाफोरा अमा गोथां गोजा ना सेंग्राफोर जोंबो सिख्लाया खिन्थु डक्टरेट फरायगौमोन आरो जेम्स जोंखौबो डक्टरेट फरायहोदो जों सानैखौ मानो होनोबा नोङो जिसुखौ जि हेल्प खालामदोंना ओमफ्राय जोंखौबो हेल्प खालामदो जोंना फैसा गैया बिमा बिफाबो गैया रावबो गैया जों सानैल' बिब' बिनानाव सानैल' नोंथांमोनहाथ' नुखाबायानो खोनाखाबाय बे बाजैमोना मा बुंखो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसेबाव दोङो बे भिडिअआनो जाबाय माने जेम्स आदाया मा बुंखो नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ एसे नायना लादो सासे इउटुबाराथ' हाबा जायनि आगोलनिफ्रायनो उमुगनि बिसिया उमुग होननानै माने देखायखाबाय थादो बे जेबो पारमिसन गैयालासिनो बेनि मुद्दायाबो मा दावराव खालामना होनो नागिरनाय हा बेनिफ्राय हाबा जानाय लोगो लोगोथ' बुंबायानो जुलि जाखानाय सोरबायाथ' होनदो गथ'आनो 9 बोसोरनि दोङोनो माबायाव दङनो बेफोर मोनसेबो नङा दिनैसिम रावबो फेसबुकआव फैनानै रोखा बुंफैनो हायाखै बुंफै आं डाइरेक्ट बुंगासिनो दङ बुंफै नोंसोरो फेसबुकआव लिरनानै मानो बदनाम खालामनो नागिरदो आरो आंनि बिसिया ओंखारनानै बाथ्रा बुंनांगौब्ला गोबां आलादा जागोन नाथाय आंनि बिसिया सहसाव बाथ्राबो बुङा आरो आंबो बुङा नाथाय जाय सानदो गाज्रियाव खोलैनो बदनाम खालामनो दावराव खालामनो माने गावसोरबो ओंखारबोनानै बुंफैनो हाया गावसोरबो हाया गावसोरबो हाया आरे बुं मानो जोलोम जादो मानो जोलोम जादो मानो बुंनो हायाखै सासे गथ' फिसा स्टार्टिंआव दावराव खालामनो नागिरदोंमोन बेनिफ्राय ओरै बेनो फिदिंदों आरो माखासे मानसिखौ बेनो दावराव खालाम नाथाय ओंखारबोनो हायाखै दासिमबो ओंखारनानै बुं बदनाम खालामना दोनना मानसिखौ आं डाइरेक्ट बुंखायो आंनि बिसिया रावजोंबो जुलि जानाय नङा आरो गथ'बो गैया बेखौ ओरैबायदि बांसावदो मानो होनब्ला हाबा जायै आगोलनिफ्रायनो दावराव जाखाबाय दङ हाबा जायै आगोलनिफ्रायनो नोंथांमोनहाथ' बे जेम्स आदाया बुंनाय भिडिअखौ नुखाबायानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आरो बे भिडिअखौ फुल नायनो गोसोबा बे जेम्स आदानि इउटुब चेनेल नङाबा फेसबुकआव नायब्लानो जाबाय ओमफ्राय नेक्स्टआवनो दोङो आपडेटा बे गेमस्रि आबुनि आरोना माने 100K फलोवार्स जासिगोन बे फेसबुकआवहाय आरो जादोंबो जानो हानाय बे भिडिअ बानायनायनि सिगाङाव जानोबो हानाय आरोना लोगोफोर आं माने दा माने 99K फलोवार्सआव आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बे आं भिडिअखौ आपल'ड खालामखांनायनि सिगाङावनो जानोबो हानाय आरोना लोगोफोर 100K फलोवार्स थ' नोंथांमोना नायब्लानो जाबाय बे गेमस्रि आब'नि फेसबुकआवहाय नङा होमबा लोगोफोर थ' नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों बुङा माबाफोर गोरोन्थि जादोंब्लाथाय आंखौ निमाहाबानो जाबाय आं बे भिडिअखौ जास्ट आपडेटनि थाखायल'सो लाबोनाय जादों आरोना लोगोफोर जास्ट आपडेटसो थ' नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर